स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि। डिमाकुसि एबसुआ गुदि थाखोनि रोंगौथि आनजाद बानजायदों। थांनाय बोसोरनि बायदिनो देग्लायबो डिमाकुसि दखरा एबसुआ खुंगा नैथि रोंगौथि सायख' आनजादखौ खुंदों। डिमाकुसि दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय बर' बिजोंनि गुदि फरायसालिनि 3, 4 आरो 5 थाखोनि फरायसाफोरखौ बादायारि आनजादफोराव गुदिनिफ्रायनो गोरों आरो राफोद खालामनो जुनै रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। लोगोसे डिमाकुसिनि सिङाव थानाय मोनस्नि मिरुआव गासै 300 फरायसाया बे आनजादाव जिरायदों होनना मिथिनो मोनो। आरो डिमाकुसि दखरा एबसुनि खुंगा नैथि रोंगौथि सायख' आनजादखौ डिमाकुसिनि निशेखार गुदि फरायसालियाव गिबि बेखेवजेनना दिनैनि सोंथि बिलाइखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर'आ। बे हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'जों लोगोसे डिमाकुसि दखरा एबसुनि आफादगिरि आरो दैदेनगिरिफोरा। दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव टेलेन्ट सार्च आनजाद एबा रोंगौथि सायख' आनजाद दिनै बिथांमोना खुंदों आरो थांनाय बोसोरनिफ्राय बिथांमोना बे आनजादखौ खुंदों। देग्लाय नैथि बोसोराव बियो सफैबाय। दिनै बे निजपुतला गुदि फरायसालियाव बे टेलेन्ट सार्च आनजादनि जे बेखेवनाय हाबाफारिखौ बिथांमोना लादों। गासै मोनथिनायाव मोनस्नि बियो सेन्टाराव दिनै आनजादा खुंजागासिनो दङ। दा आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो बिथांमोनखौ आं साबायखरसो बावनो लुबैदों जे बिथांमोना जोंनि उन्दै उन्दै बिथांमोना जिहेतु गुदि फरायसालिनि 3, 4, 5 थाखोनि थाखाय बिथांमोना बे आनजादखौ खुङो। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों जे जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ गुबुन गुबुन बिथिङावबो रोंखा राखा खालामनो थाखाय बे आनजादखौ बिथांमोना खुंदों। जोङो मोनथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा थाखो 9 आरो थाखो 10 नि थाखाय बे आनजादखौ खुंनाय जायो आरो उदालगुरि जिल्ला एबसुआ इमि सेक्सननि 6, 7, 8 थाखोनि फरायसुला फरायसुलिनि थाखाय बे आनजादखौ खुंनाय जायो। जोङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनजादखौ जिहेतु खुङो, जायफोर बे आनजादाव फरायसुला फरायसुलिफ्रा जिरायो, जेब्ला मेट्रिक बिथांमोना आनजाद जयो, रिजाल्ट होयो, अब्ला जाय फरायसुला फरायसुलिया बे टेलेन्ट सार्च आनजादाव जिरायनानै मोजां मार्क जायफोरा केरि खालामनो हादों बिथांमोनानो गोजौ थाखोआवबो मोजां रिजाल्ट खालामनायखौ जों नुदों आरो। दा हयथ' बे डिमाकुसि दखरा एबसुआ जि आनजादखौ गुदि फरायसालिनि फरायसुलिफोरनि थाखाय खुंदों, निस्सय बिथांमोना गोजौ थाखोसिम सहैनायाव मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। जों बेखौ जोङो हास्थायो एबा जों मिजिं खालामनो हायो, आसा खालामनो हायो। दा बे आनजादाव जायफोर स्टुडेन्टफोरा जिरायो, उननि समफोराव जाय माने गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोराव बेबायदि मोनसे सिस्टेमनि गेजेरजों जिहेतु आनजादखौ जनो गोनां जायो, बे उन्दै समनिफ्रायनो बे आनजादाव जायफोर फरायसुलाफोरा जिरायो निस्सय गोबां नलेजखौ माने गियानखौ बे समनिफ्रायनो लानो हायो आरो। मानोना उननि समाव जे बिथांमोनानो गोजौ थाखोसिम सहैनायनि उनाव माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोराव जिहेतु जिरायो, अब्ला बे आनजादाव जायफोर फरायसुलाफोरा जिरायो निस्सय बेबायदि नलेजखौ बिथांमोना निस्सय केरि खालामनो हायो आरो। जों बेखौ हास्थायनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लाखौ खावलायदों आरो दखराखौ बे आनजादखौ खुंनो थाखाय थांनाय समनिफ्राय खावलायबोनाय जादों। आरो गुबुन गुबुन दखराफोरा बेबायदिनो आनजादखौ खुंबाय थादों। दा दिनै आङो डिमाकुसि दखरा एबसुखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। आसा खालामदों बिथांमोना जि थांखि लानानै बे आनजादखौ खुंदों, उननि समफोरावबो मोजाङैनो खुंलांनो हाथों, बेखौ आं आसा खालामबाय। आरो बयबो बे आनजादाव जिरायनो थाखाय जोंनि फरायसुला फरायसुलिखौ गारजेन्स बिथांमोना, बिमा बिफाफोरा खाबु होनांगौ, थुलुंगा होनांगौ। अब्लासो जोंनि स्टुडेन्टफोरा गारजेनफोरनि मदद आरो हेफाजाब मोनोबासो निस्सय बे आनजादाव जिरायनो हागोन। बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि
जानानै साफ्रोमबो जोंनि गार्जेन्स बिमा बिफाफोरखौ आङो खावलायहरदों। बेयावनो दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमनिसिमबो गोजोन फुंबिलि आरो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे नैथि बोसोर रोंगौथि सायख' आनजाद खुंनाया थांनाय बोसोराव सेथिमोन, देग्लाय बियो नैथि बोसोराव आगान होबाय। जोङो मोजां नांदों बे आनजादखौ खुंनानै। थाखो 3, थाखो 4 आरो थाखो 5 गुदि फरायसालियाव फरायबाय थानाय बर' मिडियामनि फरायसाफोरनि थाखाय बे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। आरो आनजादखौ देग्लाय जोङो मोन7 एग्जाम सेन्टाराव जोङो लानाय जादों, फारियै निसपतला, बारांगाबारि, हांसोरा, दारगासबा एमइ स्कुल, फानुस बसुमतारी एमइ स्कुल, बेनिफ्राय बाथाबारि आरो ओरै गोजौआव ननायखास, बे मोन7 एग्जाम सेन्टाराव जोङो एग्जामखौ खुंदों। आरो नैबे रोंगौथि सायख' आनजादखौ गुदि फरायसालिनि बेलायाव खुंनायनि एकमात्र खारनानो जाबाय बेवहाय जोंहा मेनलि मोनथाम अबजेक्टिभ्स दङ। मोनसेया जाबाय गिबियाव फरायसाफोरखौ जोङो फरायनो गोसो थुलुंगा होनाय, फरायनो थाखाय गोसो जाहोनाय। नैथियाव बिथांमोनखौ माने कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय बिसोरनियाव मोनसे पजिटिभ एटिटिउड डेभेलप खालामनाय। आरो थामथिया जाबाय आथिखालनि जिथु माखासे आनजादफोरनि जि मेथड, बे मेथडनि सायाव बिथांमोनखौ माने रोंखा राखा खालामनाय। बे मोनथाम मेन अबजेक्टिभखौ लानानै जोङो बे आनजादखौ खुंनाय जादों। आरो फिडबेकखौ जुदि नायोब्ला जोङो जिहेतुके थांनाय बोसोराव बेखौ खुंखांबाय, स' फिडबेकआ पजिटिभ फैदों होननानै जोङो बुंनांगोन। बेवहाय गार्जेननि इनभल्भमेन्ट, लोगोसेनो फरायसाफोरनि जिथु किउरियास नैबे एग्जामखौ लानानै, जे एग्जामखौ जिरायनो गोसो जानाय आरो एग्जामाव माने बिदि बांसिन नाम्बार मोननो गोसो जानाय, बेयो थारैनो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जादों। आरो बेवहाय फरायसाफोरखौ एग्जाम सेन्टारसिम लाबोनायनिफ्राय लानानै एग्जाम होहोनायसिम गार्जेनफोरनि जि इनभल्भमेन्ट, बेयो खोब मोजां जादों। दा बेखाय जोङो आसा फारिदों जे नैबे एग्जामा, जिहेतुके जोङो बेखौ लवार लेभेलाव खुंनाय जादों, स' लवार लेभेलनिफ्रायनो जोंनि फरायसाफोरा मोनसे पजिटिभ मेन्टेल एटिटिउड, जेनेबा आनजादखौ जिरायनांगौ, आनजादनि थाखाय फरायनांगौ, कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गावखौ एसे प्रस्तुति खालामनांगौ, लोगोसेनो गोदान मेथड एग्जामफोरनि बिनि सोमोन्दै खोब माने रोंखा राखा जागोन, बेखौ जों मिजिंथिदों। देग्लाय मोन7 आनजाद मिरुआव गासै 215 फरायसाफोरा माने बिदि एप्लाइ खालामदों आरो एडमिट लानानै बिथांमोना जिरायदों। बेनि गेजेरावनो एप्लाइ खालामैबो गोदान सात्र फैदों होननानै खोनादों, हयथ' नाम्बारा एसे बारिगोन। आरो बे मोन7 एग्जाम सेन्टाराव आनजादखौ सामलायनो थाखाय जोङो गासै सा 28 बिदि इनभिजिलेटर दखरा आबसुनिफ्राय जोङो दिपुट खालामनाय जादों। आरो बिथांमोना गावबा गाव सेन्टाराव, बबेबा सेन्टाराव 7, बबेबा सेन्टाराव 7, आरो बांसिन फरायसा थानाय सेन्टाराव माने 6 जन बिदि जों इनभिजिलेटर दिपुट खालामदों। आरो बिथांमोना गावबा गाव सेन्टाराव दायो माने आनजादखौ सामलायगासिनो दङ।